खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि हारिनि थाखाय मुंख्लंजानाय बिथांमोननि मुङाव एक्स-बिएलटि मेमोरियेल पार्क बेखेवदों क'क्राझारनि कारिगावआव बिटिसि सरकारा एक्स-बिएलटि मेमोरियेल पार्क लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवो नोंगौ हारिनि थाखाय रुंसारि जानाय मुंख्लंफोरनि मुङाव क'क्राझारनि कारिगाव राजालामा साखाथियाव लुफुंनो लानाय अन्थाइ खाम्फाखौ दिनै बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा बेखेवनानै होयो बे पार्कआ बड'लेण्डनि गोजोन आरो दावगानायनि थाखाय बिथांमोननि बावसोमनायखौ मान होनाय खौसेथिखौ बांहोनाय आरो जोंनि इयुनखौ थुलुंगा होयो लोगोसे बे मुंख्लंफोरनि मुङाव लुफुंनो लानाय अन्थाइ खाम्फाखौ हाग्रामा महिलारि दैदेननाय बिटिसि सरकारा 66 बिघा हायाव 30 निफ्राय 35 कौटिनि गेजेराव लुफुंनो लादों होननानै फोरमायदों एमसिएलए जुबिराज बसुमतारिया बे अन्थाइ खाम्फा बेखेवनाय हाबाफारियाव बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे एमसिएलए जुबिराज बसुमतारि मावफुं सोद्रोमा प्रकाश बसुमतारि एमसिएलए धनेश्वर गयारि बिथांमोनजों लोगोसे दैदेनगिरि बिथांमोनखौ बाहागो लानायखौ नुनो मोनदों जोबोद गोजोनथाव बा जोंनि थाखाय मोनसे जे समाव जोंनि बिएलटिफ्रा बिटिसिनि थाखाय बा बड'लेण्डनि थाखाय मोनसे सोमावसारनाय जादोंमोन आरो बे समाव बे बिएलटिखौनो जोंनिनो मानगोनां श्रीजुत हाग्रामा महिलारि सारा मोनसे समाव दैदेनबोदोंमोन बिथाङानो बिथांनि निति आदर्शजोंनो बे सोलिबोदोंमोन बिएलटिआ मोनसे ओरैबायदि डिसिप्लिन मोनसे संगठनमोन जायनि फलाव 2003 मायथाइनि फेब्रुवारि 10 तारिख दानाव जोंहा मोनसे बिटिसि एकर्ड जालांदों आरो बे एकर्डआनो दिनैसिम जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव बा बिटिसिआव बेनो दिनै जोङो बिराद मोजां आयेनगत भाबै जों सालायगासिनो दङ दिनै सालायै 15 बोसोर 20 बोसोर बारबाय दा गतिके जोंनि बै बिर जोहोलावमोनखौ जों गोसोखांनांगोन बेनिखायनो सारा जेब्लाबो बड'लेण्डनि आन्दलनाव जेसेबां सोमावसारनाय नट अनलि बिएलटि एबसुनि सोमावसारनायावबो गोबांथार रुंसारि जाबोदों दिनै गहपुर हालामाव गोबांथार जोंनि बर'नि सायाव अयथासार जाबोदों बा बिभिन्न जायगायाव आन्दलनजों जुरित लानानै सारा जेब्लाबो गोसोखाङो हारिनि आन्दलनाव ओंखायनो दिनै गोसोखांनायनि थाखाय मोनफ्रोमबो सोमावसारनायनि मुंख्लं जालांनायनि बिर जोहोलावफोर बिसोरनि मुङावबो मोनफा मोनफा पार्क बिदिनो बानायगासिनो थिग बेबायदि दिनै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कारिगाव नेसनेल हाइवेनि साखाथियावनो मोनसे बिएलटिनि मोनसे मेम'रियेल पार्क दाफुंसारनो हाबाय आरो सारा गोबांथार जायगायाव बेबायदि मेम'रियेल पार्क दागोन बड'लेण्ड मुभमेन्टआव जेसेबां रुंसारि जालांदों बिथांमोननि मुङावबो सारा अलरेडि देबरगाव सिमेट्रियै मोनसे दानानै होखाबाय सिमेट्रियाबो मोनसे पार्क बादि जाखाबाय आरो सारा आरोबाव सानबावदों माखासे सिनियर लिडारनि नामैबो मोनसे पार्क बानायगोन होननानै जेरेखम जोहोलाव प्रेमसिं ब्रह्म आरो गोबांथार बेबादिनो जाय मोनसे समाव हारिनि जाथिनि आन्दलनाव जुरित गोनां बिनि मुङाव मोनफा मोनफा पार्क मेम'रियेल दालांनो सेस्था खालामनो आरो बे सारा मानगोनां हाग्रामा महिलारि सारा बेखौ जाफुंसार होखागोन आरो बेनि गावनि थांखिखा मोनफ्रोमबो जेसेबां आन्दलनाव आइजो माहारि हक बा जोंनि हौवाफोरानो हक जेसेबां रुंसारि जालांनाय बिथांमोननि मुङाव मोनफा मोनफा पार्क दालांनो थाखाय सारा साखाफारा जादों बेसेबां कौटि रांजों माबायदि डिजाइनाव बानायनाय बेखौथ' अलरेडि दहाय मिटिङावबो सारा डिक्लेयार खालामलांखाबाय 30+ गेजेराव बानायगोन टटेल बाहाय आं मिथिनो मोन्दों 66 बिगासो दङ आरो बे 66 बिगायावनो गासिबो बे 30+ करोड़नि सिङावनो फेस बाय फेस बेखौ अलरेडि डायग्रामा बानायखाबाय फेस मोनथाम नुदों आङो फार्स्ट फेसआव 10 कौटि बिटिसि सरकारनिफ्राय होग्रोनाय जासिगोन बिनि उनाव नेक्स्ट फेसआव अनादार 10 करोड़ आरो बिनिफ्राय थार्ड फेसआव बिदिनो अनादार 10 to 15 करोड़ टटेलि बिदिनो 30-35 करोड़नि बिथोराव बे पार्कखौ समायना रमायना बिएलटि मेम'रियेल पार्क बानायगोन सारा गोबांथार सिन्था धारा खालामदों जेरै नट अनलि जोंनि बर' माहारिनि गेजेराव नङा सारा बिभिन्न जाथि जनगोष्ठीनिबो सिन्था धारा खालामगासिनो जेरै डक्टर भुपेन हाज'रिकानि मुङावबो मोनसे पार्क बानायनो नागिरदों आरो बावैसो जोंनि आसामनि मोनसे आइकनिक सिंगार मानगोनां जुबिन दा
बिथांनिबो सारा अलरेडि हा होखाबाय बिथांनिबो नामावबो मोनसे गिदिर पार्क बानायगोन सारा